दिनै गोथार शिवरात्रि फुजा आरो बे फुजाखौनो बोसोरफ्रोमबो फालिबोबाय थानाय बादिनो देग्लायबो नैबे क'क्राझार जिल्ला बतझ'रा काजिगाव बोरसि जरायाव थानाय राज ब्रह्मरा शिब मन्दिराव फालिनायखौ नुनो मोन्दों। लोगोसे गोबांथार सिबियारिफोराबो बेवहाय फुजा होफैनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे मन्दिरावनो 1 नं बतझ'रानि MCLA मुनमुन ब्रह्म बिथां आरो बतझ'रा UPPL TCLCC नि चेयारमेन उत्तम हाज'वारि बिथांमोनाबो सिबियारि रायजो राजाफोरजों बाहागो लाफैफायो आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना बे मन्दिरावनो जौगानायनि सायाव खामानि मावगोन होनना जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। फैनानै दिनै आङो गासिबो शिव भक्त बाहाय भक्तफोरखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। बयनिबो शान्ति उन्नति जानायनि थाखाय BTC आव शान्ति उन्नति जानायनि थाखाय जों आरज गाबदों, बिराद मोजां मोनदों। बे मन्दिराव जोंहा बानायनांगौ बहुद दंबावो। फैगौ दिनाव आङो बे मन्दिराव उन्नतिनि थाखाय फैगौ फाइनान्सियेल इयाराव जोंनि MCLA निफ्राय जे फान्ड मोनो इउटिलाइजेसननि बेनि आङो माखासे अर्थ राशि होनानै बे ओनसोलखौ मन्दिरखौ उन्नति खालामनायनि आरम्भनि खालामनायनि थाखाय आं नाजागोन। दिनै BTC नि बारग'सिब हाग्रामा महिलारिनि गोथार जोनोम सान बेवहाय माबाफोर बुंनांगौ दं नामा? हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि BTC नि जिबन, गतिके बे जिबनखौ जोङो गोलाव जाथों होननानै जोङो मिजिंथियो। सारा बतझ'रानि BPF आरो सारा BTAD नि रायजो राजा हिसाबै बतझ'रानि रायजो राजा हिसाबै जोङो बेखौनो हाग्रामा महिलारिनिसिम जों मिजिंथियो। धन्यबाद। আমি তো 1731 চনৰ পৰা 1731 ইয়াত কিমানজন শিৱ চনন্তৰ ভক্তবিলাক কিমানজন আহে? আহে আমাৰ এই বতঝ'ৰা এৰিয়া যিমান ভক্ত আছে একতে আহি সহায় কৰি আছে আজিলৈকে। এইটো কি দাম বুলি কয়? আমিতো গণেশস্থানৰ লগতে লক্ষীনাৰায়ণ আছে, সাতকইনা আছে আৰু দবনী মা আছে আৰু আমাৰ সিংহ ৰজাক পূজা দিয়া হয় আৰু 71 পাছতো আমি বক নকৰোঁ আৰু। এইটো বহুত মানুহে কৈ আছে এইটো হিলৰ হাতী বুলি কয়। হাতী কিন্তু কেইটা হাতী আছে তাতে? আছে, এটা আছে আৰু কেইটামান সৰু আছে আৰু এইটো আমি গন্তি কৰিব নোৱাৰোঁ নহয়। হয়, মিনিমাম ভক্ত কেইটা আপোনাৰ আন্দাজত কিমানজন ভক্ত আহিছে? ভক্ত 1000 মান হ'ব আৰু ভক্ত। হয়, এতিয়া ৰাজনীতি ক্ষেত্ৰত আপোনালোকক কি মেছেজ দিব খোজে? আপোনালোকক পিছপৰা গাঁৱত কৈ কিনে আপোনালোকক এতিয়া আমি ৰাজনীতিৰ সম্পৰ্কে এনে ক'ব লাগিব যে আজিলৈকে আমি ইয়াত কোনো ডেভেলপাৰ হৈ কাম হোৱা নাই আৰু পিছলৈ আমি নিশ্চয় যোগাযোগ ৰাখিম বা সিহঁতে যদি সহায় কৰে নিশ্চয় উন্নতিৰ পক্ষে নিশ্চয় সহায় কৰিব। ইয়াৰ কাৰণে মই কামনা আৰু প্ৰত্যেকটা ৰাজনীতিকে। এইটো বাছবাৰীৰ PWDৰ পৰা আপোনাৰ মন্দিৰলৈকে যে ৰাস্তা ঘাট অসুবিধাৰ কাৰণে আপোনালোকক চৰকাৰত কি আবেদন বৰ্তমান BTR চৰকাৰত? BTR চৰকাৰ হয়, BTR চৰকাৰৰ পৰা আমি নিশ্চয় ডেভেলপৰ কাৰণে নিশ্চয় উন্নতিৰ কাৰণে ৰাস্তা ঘাট আৰু আমাৰ কিবা দলঙৰ কাৰণে মেৰামতি বা চৰকাৰৰ পৰা যি আহি আছে এইখিনি আমাৰ যথেষ্ট কম বেছি পৰিমাণে যিখিনি কাম কৰিব লাগে এইখিনি কৰি দিলে আমাৰ নিশ্চয় ধন্য হ'ম। गिबियावनो आङो नोंथांमोननि नैबे बड'लेण्ड रादाब एबा बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि गेजेरजों दिनै महाशिवरात्रिनि दिनाव आङो गासै बे ओनसोलनि रायजो राजा दा BTRनि रायजो राजा आसामनि रायजो राजाफोरनिसिम आङो सिगां गाहाम हामलायनाय जासिहरग्रोयो। नैबे बर' किल्ला बा राजब्रह्मरा बे शिब मन्दिर जे दङ बेवहाय 1731 सननिफ्रायनो बे फुजाखौ फालिबोदों होननानै बयबो बुङो। दा बेनिखायनो नैबे ओनसोलखौ जोङो सानदोङो दिनै बेयो बिराद मोनसे जौगाखांनाय ओनसोल बेखौ जोङो खालामनांगोन आरो जों आसा खालामदोङो नैबे जोंनि दा थानाय गभर्नमेन्टआ जों नैबे ओनसोलखौ जाहाथे जोङो मोनसे टुरिजिम प्लेस खालामनो हायो। गोबां बेवहाय भक्तफोरा प्रत्येक बोसोरावनो फैबाय थायो। दा बिनि थाखायनो जोङो सानदोङो बे जायगाखौ जाहाथे जोङो एसे नायथावथाव मोजां जाहाथे खालामनो हायो बेखिनिखौनो जोङो आसा खालामदों। आङो नैबे शिवरात्रिनि समावहाय नैबे मन्दिरावहाय फ्राय बोसोरावनो फैयो आङो। दिनैल' नङा, बिनि आगोलफ्रावबो आं फैबाय थायो आरो बेवहाय फैनानै
जोबोद गोजोननायबो मोनो आरो दा बेवहाय माने एथ' गोबावनिफ्रायनो बेयाव जिहेतु फुजिबाय थादों जे गोसोखौ मोनसे मोजां मोननाय फैयो आरोखि नैबे 1731 सनायब्रिं आपनार जे 1731 सनायब्रिंगन बै शिवरात्रि महाशिवरात्रि पुजा साइमन फैटना और बी जो भक्तों बे माने जियो मनोकामना पूर्ण गासै जियो इंति गासै प्रार्थना गासै वो मनोकामना पूर्ण साया उनी के माने भक्तों भीड़ प्रत्येक बছरिया साया आंगी प्रत्येक बছरे होया अपनी मनोकामना तो ये माने इंति गासै गया उनान यान माने आशा तो आज बर्तमान जेतो बीटीआर नि बिधान सरकार फैयो प्रमोद बर'नि नेतृत्व प्रमोद बर'नि नेतृत्व इनेगे yang gosa I mondirang fei gana gosa lam dong sum kira ti fei gana kicho manan development nang nago ara I jio mana mondir tua I mondir ba gosa ecotourism gosa park gana jate gorai mana uni man porikolpona BTR sarkara itimodo laitna ara tining manoi nangi mana BTR chief mana nang प्रमोद बर' सारा इतिमध्य I हादम से मनलेयो और हमरा निजे माने चिंता गासे मनलेयो जे 1731 सनायब्रिं जियो माने चलाय मनफै दङ I पूजा स्थान और इबियान गुरुदेव कालीचरण ब्रह्म ध्यान गासे माने इबियान माने जियो अपनी जियो महान जियो माने itu I तियो उमर मानतना उनन गमन I गना हादमो गोसा जाते माने उना नामदांखा गोसा हादम हिसाबै जाते भविष्य गराय मन तुलिनां माना वो उमरा आसास्लाव तांदोना आरो निश्चय उमरा अक्षरे उमरा जि आसास्लाव ना या आसास पूर्ण गासै यो आसातो आरो अग्नि कारेति लागे बेपक ना ती अग्नि परिवर्तन नि मन ती बर्तमान परिवर्तन ने बर्तमान नांग ये शिव मंदिर राजबंबरनि मंदिर खावलो अगिनाय दरक जेनेबा जिदो माने खोमसायनि गमन बे एमजीएन रेगा थ्रु कटकला लैंड डेवलपमेंट लावतनामोन बीपीएफ नि आमला किन्तु जिगिनाबा बे ट्रेनिंग गमन गुना तरि साइंसा आशा गासै टाउन जे I सरकार नेतृत्व जियो जियो खोमसाया वो प्रेमसा खोमत्रि साया आरा बहुत माने टूरिस्ट मार्ट आकर्षण गासै गना जिहेतु ना पर्वत जरे बहुत गुना गन्थे क्रेसा हादाम तो दलं जरा गना मंदिर तो इगिन गना हादाम दबा परवर्ती समय sei nigini gosa hadam gana hisabe banai gaman निश्चय परिकल्पना BTR सरकारी पेटो आरो यो I कयेक बोसोर भितरियान आशा गासै चले आरोखि गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्कनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाय होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन